Dad, moजां खालाम बिदि नङा आंखौ नाय खालामलाय आं बादि गुदुं खालामलाय दे आइदै उदै सादों माथो खालाम आसिम जेबो नङा खालाम हो सिदा सिदा आरो सिदा खालाम एसे दे जादों एसे बोलो आरो एसे बोलो आरो बावनो सिदा खालाम जायाखै खालाम सिदा होद सार सुबाय नामा मोनामखो बोलो होनायावनो गलांबायलै सार मा होनबावनो दाया आंनि नङा ओइ सार दाया नोंनि नङा आं दाखालिनो बैनिसो होनखादों माथो दाया जायालै मानसि नङा रजे नोंसोर मा मिथिगौ जाया गोसोथोदों बेसो मिथिगौ आंनि गोसोथोनाय बागै नोंसोर मा मिथिगौ नोंसोर मा मिथिगौ थ' खेबसे खालामबावनो थ' खालामनांगौ होनबा फै दे बा ओइ मा खालामगासिनो सार बे उदैनि थाखायनो मिनि जागासिनोलै सार आं बिनिखायनो एक्सारसाइज खालामगासिनो दं आं सार दे खेबसेबाव बुगदां खालामनांगौ दे हो आइदे दे हो मोजाङै हो होबाव सार दे हादों सार आंना जाबाय दे नोंसोर खालामबाय थादो दे हो सार हो लागाय बोलो हाला नामा सार मोजां लासै आच्छा रानदों सार रानदोंना आच्छा सार बे उदैखौ नों बे बैसोआव खमायनो नागिरदों जे नोंसोरो बुजिया मिथिबायना हो आया माबादि मानसि बियो ओइ सारा मैया एक्सारसाइज खालामनायाव खिफिदों बोरैबा खांख्राइ बाथोन मोनामदों थानो हालायाखै नंगौ आंनि खिफिनायलाय मा मोनामो सार दाखालि खिफिनायालाय मोनामाखै नामा मोनामो सार मिथिबायना थगायो ओइ सारमोन बेफोरखौ बाद होलाय नोंसोरो बैसागुआथ' सफैबायमोनलै औलै सफैबाय नाथाय आं गानसो खननो गोसो लागाय दाया आंनि ओइ सार ओइ दाया नोंनि नङालै आं मैयाबो बुंदों दाखालिबो सिरि था आया दाया आंनि नङा रजे आंनि सिउ बैसागु फैसा जानांगौ माला फैसा खांनानै जाफैनाय बैलायथ' जोंना सा दंना जों बिनाव थांना फ्रि जाहैगोन माथो माथो बिसोरो जानावसो थांनायनि लाइन लाजोबबाय माथो ओइ मा जाखो सार जायाखै जेबो जायाखै वाव मामोन सारा दं ना दं फै मासे समायना सिख्ला बिलाइ बिनि जाखो सारखौ मानो नागिरदों बिलाइ आच्छा थिग दं नेक्स्ट सप्तानिफ्राय फैबानो जाबाय थेंक इउ सार बिदिब्ला जों थांबाय थानोसै दे
सार उसोर गैया नामा? सारा गैथ'आ फैगासिनो दं दसे जिरायनो आदसा थाथ'। औ जिरायथ'दो दसे सार औ फैजासिम। जागोनलै आया मा टाइपनि मोनसेलै बेलाय जाम्बासियान? आदामोना मा खामानियाव फैदोंमोन? जों मोनसे खामानिसो फैदोंमोन जोंनो सारखौ नांगौमोन। आंबो बे डिपार्टनि मानसिना आंबो खोन्थानो हायोना। बुरबक जोंनो खोनाना सारखौ नांगौ जोंनो। सारखौ ओइ नार्जारि सार बिराद लाजिबायलां। मा जाखो? बेयाव सानै मानसि फैदोंलै आंखौथ' गाज्रि दङबावबायलै सार मिथिबायना आंखौ मा डिपार्टमेन्टनि मानसि बादि नुवा नामा सार? हा सार है लाजिबायलां। माबाफोर खामानिमोन? जोंनो सारखौसो नांगौमोन। जिरायथ' उसोरा फैगासिनो। सार सफैबाय। आं केबिनाव फै। आदसा माबाफोर खामानिमोन? सार जों राङाफोरनिफ्राय फैदों वाटार साप्लाइ डिपार्टमेन्टनि सारनिफ्राय एसे हेफाजाब नांगौ जादोंमोन। बुंलाय माबायदि हेफाजाब नांगौमोन? सार बे कार्बि आंलंनि डेलिगेट वाटारफोरखौ सायख'नाय जाबायमोन सार। आदसा नोंसिनि बे अर्डार कपिखौ आङो गालांबानो जाबाय। अफिसावसो दं आं। र' जिउ आं सारि थांनि र'। बेनो बे एरियायानो आरो जों दा फसायनाया गासिबो नैबेयावनो जों प्रजेक्टखौ माने फिक्स खालामसिनो आरो सार। बेयाव वाल फाउन्डेसन होनो थाखाय गोजौनिफ्राय वार्डार फैनाय हिसाबै सारनाव लकेल थाना हिसाबै पारमिसन लानो एबा इनफरमेसन होफैग्रोनाय जाबाय। आदसा नोंसोरो आंनिसिम इनफरमेसन होफैनाया थिगानो दं बिदिनो होफैनांगौ। सारा एसे हेफाजाब खालामना होदो। आदसा माबाफोर लोंनो चाय कफि? सार दोनथ'ला दे आदसा जों आवगायलांबाय थानोसै औ उनाव लोगो मोनगोन सार। दे सार थाबाय थादो। जागोन दे जागोन औ। हेल' सार। औ सार ओं जागोन सार जागोन। अके सार दानो थांगासिनो दं दे सार। अके सार अके। ओइ फरस। सार नार्जारिजों नोंजों मोजाङै नाइट डिउटिखौ होबानो जाबाय। आं इमिडियेटलि मोनसे केसआव थांनि। सार जागोन सार। आरो बिदि नङा मोजाङै हो। सार जागोन। आसला माथो उन्दुनासो दं। र' नोंखौबो आं दिनै मजा लाना। पुरुष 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 नोबोरै सिगि नामा? गिदिं नामा? गिदिं नामा? आं ओरैनो सिगिदोंब्रा। नोङो मानो डिउटि समाव मानो उन्दुनांगौ? बिखायानो आंहा खावसे थांनाय थादोंमोन ओरै सिगि नामा? नों अमा बेदर जाना फैदोंना? ओंखामखौनो मोनजायाखै। जामाराखै होमबा? डिउटि समाव बिदि उन्दुना थाबा जायाना। नुदों नों माबा थांनाय बायदि मोनदों। फैमारदोंना? मा गेलेनो?
जालालै सार जालालै जाला ओइ बिसाबा थांदोंमोनलै हा एबारसो फार्स्ट टाइम आंनि नाइट डिउटि मावनाया ओइ आंबो गियालै पुलिस जानानै थांलाय थांलाय थां थांलाय थांलाय थां थांलाय ओइ थांलाय थां थां गिदों